Hello logofer, welcome back to my channel. आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। आंबो मोजाङैनो दं। ओमफ्राय नै दिनैहाय जोङो बाजाराव फैदों आरो लोगोफोर ओमफ्राय गगा मोनजोब्बाय बेरायनानै फैनानै आङो दिनैहाय जोंना जेबो गैला न'आव संसार जानायनि जाहैबाय ओमफ्राय बेखौनो लांनो फैदों ना नायदों बोराया ओमफ्राय आङो नै ओंखारासै गगा मोननाय जाबाय दा मा लानांगौ ओंखारबावनोसै संसार जानायनि बुस्थु थाव संख्रि साहापात बायदिसिना लानांगौ आरो आं देखायलांनो नाजानोसै नोंथांमोना नायलांफाबाय थादो लोगोफोर स' भिडिअखौ जागायनोसै होमबा थुदो लोगोफोर दायो नै बाजार सिङाव दंफैयो काजलगाव मार्केटआव बाजार सिंनि नोजाराया नै जोङो ओरै लास्ट साइडनि हाबबोग्रा सानडे बाजाराव ओरै बैथिं मैगंफोर फानजोबो सानडे मार्केट बाथाय बेयावबो साफा फानजोबो फिथाइ सामथाइ बायदिसिना मैगं एसे ओरै लाइननो ओमफ्राय हौरै नाया ओमफ्राय हासबेन्डआ फैगासिनो नै हासबेन्डआ फैगासिनो ना लाबाय होनदां गालामाल दखान देखायलांनो नाजाबाय थानोसै आं लोगोफोर सामान लाबोबाय हनै मा लाना फैखोथाय मा लाबोखो हा मा लाबोदों मैगं थाइगं संसार जानायनि बुस्थु लाबाय एसे न'आव थांब्रबदोंमोन आरो खामानि दंमोन आङो थांदोंमोन ओमफ्राय थांनानै फैफाबाय ओमफ्राय नै बाजार खालामलांसै आरो दायो थांफिनसै न'आव बिमाथा खुला जाबाय नालाय ना खुला जागोन ना माखोथाय थाव लानांगौ सापात लानांगौ संख्रि लानांगौ हाइजें लादोंना लायाखै नै लोगोफोर दाउ फालो जि गोबावजोंसो नुदों नै दाउ फालो बिरनाय जा मोजां बिरलांबाय बाटारफ्लाइ बायदि नुलायदों नै स्काया जि मोजां जानानै दङ दायो ओंखारबाय बाजार सिंनिफ्राय सारियालि मोनबाय नै सारियालिनि दखानफ्रा नायदो लोगोफोर मा दङ नै लाइननो नैबे जाहैबाय पिरबिलि स्टेन्ड अट' स्टेन्ड ओमफ्राय नै फ्लाइअभार सिंजों थांजायो जोंनियाहाय ओरै सिद्दा थांनांगौ ओमफ्राय जों दा ओरै थांसै ओरै जोंनि न'आव थांसै बै आंनि सिगांनि न'नि लामा ओमफ्राय जों ओरै एरायलांसै नैबेजों बिमार मोनफैबाय नै लोगोफोर ओमफ्राय हासबेन्डआ थांबाय आरो आं थाङासै आंहा न'आवसो खामानि दंखायोमोन नालाय ओमफ्रायो दायो लासिगोन थाव संख्रि साहापात गैया नालाय बेखौ लासिगोन आं हाबैबाय थाला नेगासिनो नै आङो लानानै फैथोंसै दासो खुलिखादों जेखौनो जोङो खुलिबाय खुलियाखै होनबोदों ओमफ्राय फाइनालि खुलिबाय आरो दा मोनलांसिगोन नङाबाथ' जों बाजार गेजेराव आरोबाव थांफिनबावनांसिगौमोन दायो लाबाय नुहुरबाय आं नै लाबाय नै मा लाखो लाथांसै आं थांबाय थाला गगा मोननानै दङ लोगोफोर ओमफ्राय गारामाखौनो आलदा खोनालायबाय होनदां रायलायनायखौ गगा मोननानैसो दङ दासो माबा होनदोंमोन आंखौहायो नुबाय गोरलै गथ'आ आइसक्रिम जायो बिराद चकलेट आइसक्रिम जायो बियो लोगोफोर जाबाय हनै थिगसेनो दायो नै जोंहा दै लामायानो लामाथार एकदम ओरै थांबाबो मोनहैयो आरोना जोंनाव थांग्रा लामाया मोनब्रै बेजों मोनसे ओमफ्राय बैजों मोनबा जायो खोमा मोनबा जायो टटेल हायजिरबाय दे थांब्रैगोन जानायाव मुखुबथार नै बानपानि एसे थांगासिनो नै ओमफ्राय
ओरैजाय आंनि लोगोनि न' दं आंनि लोगोनि न' दं टलिनो गाबज्रिलायो नामा ओमफ्राय आं खेबासै आरो बेयाव हाबा जाफैबाय बियो खाथि खाथि हाबा जाबाय आरोना जोंहा एकदम थैजासे बेस्ट फ्रेन्डबोमोन नालाय मा होनो उन्दैनिफ्राय स्कुल हाबनायनिफ्राय लोगो ओमफ्राय खाथि खाथि हाबा जालायबाय होनदो ओमफ्राय थैजासे संसार मोनजासिगोन आरो खाथि खाथिनि नै दायो थांगासिनो मोनबा लामा मोनथिबायना लोगोफोर जोंनाव सहैग्रा लामाया मोनबा बे मोनसे बैथिं मोनसे ओरैनो मोनथाम थाबाय आरो बे फार्स्ट दायो जों ओरै टार्निं लानानै थांसिगोन ओरै सिद्दा थांला ओरै टार्निं लागोन जि मोजां नुदों माबाखौसो नै वाव धुना नो जा मोजां जानानै दङ ओरै टार्निं जानोसै अफिसफोरा नुहुरजेनबायानो होनदो ओरै लाइन थांबाथाय अफिस नुलांसिगोन ओइ लाबोबाय लोगोफोर बाजार खालामखांबाय संसै दायो खावनोसै दालि रुबाय लोगोफोर नै दालिया गाबबाय मा होनो बुद दालिजों माबाजों मुसुरजों लगायनाय ओंखायनो एसे गोबाव गाबहोनांगौ बुदा रुइनो नागिरा संगासिनो ओंखाम ओंख्रि संनानै फैबाय बेरायनानै फैनानै गाराबाया नै माबायदि जादों ओमफ्राय एसे हालोदाबो एसे लोमजानाय बिदि जादों आरो बारा थिग नङा देहाया बेरायना फैनानै लोमजानाय ओंखारनाय मोनगासिनो ओमफ्राय संगासिनो संखांनानै दाहायो थाब संनानै आराम थानोसै संबाद होबाय दालि मोनबाय लोगोफोर दायो संबावनोसै माखासे ओंख्रि संनांगौ दङ नाजों मैथाजों मैथा बांगालजों नाजों नाया एवगासिनो गोदोथारो मैथा ना संबाय नैबाव आलु फ्राय एवनोसै आंहा बेखौ आरामनो सासे एवबाय आरो सासे एवसिगोन आं आयौ आं जा मिनिनो ओंखारबायलै ओमफ्राय नै नाया गोथाव आलु फ्राय दालि मैथा ना जानोसै जोंहा दिनैहाय आं ओरै केमेरा लानायखौनो सासेया गावखौ खेबदों साननानै खारदोंमोन ओमफ्राय होनफिनलायो ओमफ्राय नै नाया देखायनोसै आं लोगोफोर नाजों मैथाजों जानोसै दिनै आलु फ्राय ओमफ्राय दालि गोथावनो नै नाया एवखांबाय एवबाय नै गाइस एवबाय खोबहाब बयनोसै मोनजोब्बाय लोगोफोर मोनजोब्बाय दायो जानायनि टाइम जाबाय नै लोगोफोर जोंहा ड्रागन फ्रुट जानोसै डेन्जार कालार नुदों ओमफ्राय मोगथाङावसो साबसिन कालार नुदों ओमफ्राय बेयाव मानो मबाइलाव बिदि नुखो वाव दासो मोजां नुदों नै कालारा जागौनो ड्रागन फ्रुट जानोसै नै वाव बरिया लोगोफोर गोथावथार सोर जानो मोजां मोनो कमेन्ट खालाम